खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ जनालि बर' रादाबाव बरायग्रोबाय। नोंथांमोननि थाखाय फुंबिलिनि मोननैसो रादाब लानानै फैबावलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना रादाबखौ जोबजासे खोनासंजोबलांगोन। बाक्सा जिल्लानि मसलपुराव बाथौपुरिनि काथिलिगाव केन्द्रीय बाथौ फुजा मेलाया देग्लाय 50थि बोसोराव आगान होबाय। केन्द्रीय बाथौ फुजा मेलानि सनाथि फोरबो फालिनाय हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायबाय। बे मेलाखौ जानुवारि 23 दिनैनिफ्राय जागायजेननानै फेब्रुवारिनि 3 खालारसिम 12 सान बे मेलायाव रंगिना मोसानाय आरो मेथाइ खननाय बायदि बायदि हाबाफारि दिन्थिफुंनाय जागोन। गिबि जागायजेननाय सान एबा दिनै 1000 बर' सिख्लाफोरनि बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिनाय जागोन। बे सनाथि फोरबो फालिथायाव बलिउडनि देंखोगिरि जेलिका इटामिन, अजय सेत्री, सारेगामापा 2023 नि देरहागिरि एलबार्ट गावबलेप्सा, बर'नि गागि मुंदांखा दैदेनगिरि सुलेखा बसुमतारी, बिग्राय ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे जाखांफुनाय माखासे मेथाइ रोजाबगिरिफ्राबो सानफ्रामबोनि देंखो मोनाबिलियाव बाहागो लागोन। बेनि अनगायैबो हारिमु दिन्थिफुंनाय, सि-जोम आरो बायदि बायदि मुवा बेसाद बायनाय फाननायनिबो एक्सप' थागोन आरो जानाय लोंनायनि हटेल, दिन्थिफुंसालि जेरै सोरखि खेला बायदि बायदिफोर थागोन आरो हेलिकप्टार गाखोनो हानायनिबो सुबिदा थागोन। बेफोरनि अनगायैबो बायदि बायदि नुथायफोर नुनो मोनगोन होननानै फोरमायथिदों केन्द्रीय बाथौ फुजा मेलानि सनाथि फोरबो सामलायगिरिया। गुबुन फारसेथिं बाथौ फुजा मेलानि सनाथि फोरबो फालिनाय हाबाफारियाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', बिटिसिनि गाहाय खुंगिरि बारग' हाग्रामा महिलारि बिथांमोनजों लोगोसे गुबुन गुबुन माखासे दैदेनगिरिफोराबो बे सनाथि फोरबो केन्द्रीय बाथौ मेलायाव बाहागो लाफैगोन होनना फोरमायथिदों सामलाय आफादा। जुदि बे सनाथि केन्द्रीय बाथौ फुजानि मेलायाव थांनो गोसोब्ला नोंथांमोनहा दिनैनिफ्रायनो थांनो हासिगोन। जोबोद गाजा गोमजायै खुंनो लादों बे केन्द्रीय बाथौ मेला सनाथि फालिथायखौ। नोंथांनि फिसायाबो मबाइलजों गोबाव सम नांथाबना थायो नामा? जुदि उन्दै गथ'आ मबाइल नायबाय थायोब्ला नोंथाङा सांग्रां जा आरो गथ'नि गोजानाव मबाइलखौ दोननो नाजा, नङाब्ला खैफोद जानो हागौ। मानोना मबाइल नायबाय थानायावनो सासे उन्दै गथ'आ हार्ट एटेक जानानै थैदों। बे जाथाया जादों उत्तर प्रदेशआव। उत्तर प्रदेश रायजोनि होसनपुर कटवाली ओनसोलनि हत्याकेर गामियाव जादों बे दुखुनांथाव जाथाया। मोनथिनो मोननाय बायदिब्ला 5 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साया गावनि बिमाजों लोगोसे मबाइलाव कार्टन भिडिअ नायगासिनो दङमोन। बेयावनो गथ'आ हरखाब संखिखांनानै थर गैयै जायो आरो आखायाव लानाय मबाइला हायाव गोग्लैयो। गथ'आ थर गैयै जानानै गोग्लैनाय लोगो लोगोनो बिमा बिफाया गोख्रैनो साखाथिनि देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय लानानै थाङो। गथ'खौ फाहामथायनि थाखाय लांदोंमोनब्लाबो नाथाय दसे उनावनो डक्टरा गथ'खौ हार्ट एटेक जानानै थैबाय होनना फोरमायथियो। बेनिखायनो जाहाथे नोंथाङाबो गथ'नो मबाइलफोराव गेम गेलेनो बा भिडिअ नायनो होयोब्ला सांग्रां जानाया मोजां। उत्तर प्रदेशनि अय'ध्यायाव राम मन्दिरनि प्राण प्रतिष्ठा एबा राम मन्दिर बेखेवनाया मैया 22 जानुवारि खालारै रंजा बाजायै जोबनानै थाङो। बे राम मन्दिरखौ बेखेवनाय हाबाफारिजों लोब्बा लानानै हादरनाङैनो कार आरो बाइक रेलि खालामनायखौबो नुनो मोन्दों। जय श्री राम स्ल'गानजों भारत हादरनि अनगायैबो जोंनि आसामावबो गुवाहाटि, क'क्राझार, दरंगामेला बायदि बायदि जायगाफोरावबो राम मन्दिर बेखेवनायजों जाहाथे हिंसा हिंसि गैयाजासे गासै हारि माहारियानो खौसेथियै अनलायनानै थानो हायो, बेनि थाखाय लाख लाख सुबुंफोरानो बाइक आरो कार रेलि खालामदों। आरो आसामनि नगावआवबो राम मन्दिरखौ रंजा बाजायै बेखेवदों। गोबां सुबुंफोरानो जाथि सायख'आ जासे बे फुजाखौ रंजा बाजायै फालिदों। नाथाय आसामाव न्याय यात्रा खालामफैनाय कंग्रेस दोलोनि दैदेनगिरि राहुल गान्धीखौ आसाम नगावनि राम मन्दिराव हाबहोआखै। बिथाङा राम मन्दिराव खुलुमनो थाखाय थांदोंमोन, नाथाय बिथांखौ होबथादों। फारसेथिं भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा राम मन्दिर बेखेवनायाव बेस्थ', नाथाय गुबुन फारसेथिं बेरेखा दोलो कंग्रेसनि दैदेनगिरि राहुल गान्धीखौ मन्दिराव हाबनो नागिरनायखौ होबथादों। राहुल गान्धी बिथाङा मन्दिराव खुलुमनो थाखाय कारजों फैदोंमोन। बिथाङा सौफैनाय लोगो लोगोनो बिहु फालिजों बिथांखौ सुबुंफोरा बरायदों। नाथाय पुलिसफोरा सिगां थाथेनानै बिथांखौ
मन्दिराव थांनो आवगायनायखौ होबथादों। बिथांखौ ओनसोलनि सुबुंफोरा फुंनि 7 बाजियावनो मन्दिराव लिंहरदोंमोन, नाथाय पुलिसफोरा बिथांखौ मन्दिराव थांनायनि एलाउड गैया होननानै होबथादों। राहुल गान्धी बिथाङा पुलिसजों होबथाजानानै बाहेरावनो नाम हमनायाव जिरायनानै थानो गोनां जादों। बिथांखौ होबथानायनि थाखाय कंग्रेस पार्टीनि सोद्रोमाफोरा बिजेपि दोलोनि सायाव रागा जोंखांदों आरो राहुल गान्धीखौ आसामाव सनमान होआखै, लोगोसे बिजेपि हान्जाया लाजि फोनांदों होननानैबो बुंथिदों। बेनि अनगायैबो बिजेपिनि गुन्डागिरिफोरा कंग्रेसनि बेनारखौ बिसिदों आरो कंग्रेसनि दैदेनगिरिफोरखौ गाग्लोबदों होननानैबो बुंथिदों आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो आसामनि सिङाव गुन्डागिरि खालामनानै सोलिगासिनो होननानैबो गोख्रों रावजों बुंथिदों कंग्रेस दोलोनि दैदेनगिरिफोरा। बेनि अनगायैबो बुंथिबावदों दि नरेन्द्र मदियाल' बे हादराव मन्दिराव थांनायनि मोन्थाय दं नामा, गुबुन सादारन सुबुङा मन्दिराव खुलुमनो मोन्थाय गैया नामा होननानैबो सोंथि सोंदों आरो राम मन्दिर बेखेवनायखौ राजनितिक खालामदों होननानैबो गोख्रों रावजों सोंखारिदों कंग्रेस दोलोनि दैदेनगिरिफोरा। लामानि जाब्रबथायजों 2 सुबुंनि जिउ खहा आरो गोबां सुबुंफोरानो गोब्राब जोखोम जादों। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायानो जादों मिज'रामाव। मिज'रामनि भैरेन्टी ओनसोलाव गंसे बलेर' पिकआप गारिया लामानिफ्राय 300 फुट गोथौ हाखराव गोग्लैहैदोंमोन, जायजों बलेर' गारियाव थानाय दावबायारिफोरा 2 थैनो गोनां जादों आरो माखासेया गोब्राब जोखोम जादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला आसामनि लेबारफोरा बलेर' पिकआप गारिजों थांगासिनो दंमोन। बे समावनो लामा ससेयाव बेबायदि गिख्रंथाव जाब्रबथाया जानो मोन्दों। थैनाय 2 सुबुंफोरनि मुङानो जाबाय आसाम काछारनि साद्दाम हुसैन आरो बिष्णुपुरनि गुलमेगाइलेन। सोनाब बंगनिफ्राय स्रोदै आसाम फारसे मोसौ लाबोखुमानाय गारिया मैया पुलिसजों हमजादों। फोरमायथिनाय बायदिब्ला क'क्राझार जिल्ला सिंनि गसाइगाव महकुमानि आसाम बंग सिमानि श्रीरामपुराव मैया फुंबिलियाव सिमलतामु पुलिसा सिग्रोमनानै सिखावै लाबोखुमानाय गासै मा 7 मोसौखौ हमनो हायो। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बायदिब्ला UK 18 CA 7350 नाम्बारनि गंसे बलेर' पिकआप गारियाव मैगं-थाइगं लाबोनाय गारिखौ सिमलतामु आउटप'स्टनि मोनसे पुलिसनि हानजाया लाखिनो थिनदोंमोन। बेयावनो गारिखौ लाखिनानै ड्राइभारा उनाव खारखुमालाङो आरो मैगं लाबोनाय गारिखौ जेब्ला पुलिस बिफाना सिमलतामु पुलिस थानासिम लांनानै नायबिजिरहैदोंमोन, अब्ला मैगं-थाइगंनि सिङाव गासै मा 7 मोसौफोरखौ नुनो मोन्दोंमोन आरो उनाव गारिनिफ्राय मोसौफोरखौ रैखाथियै बोखांनो हानाय जादों होनना खौरां मोननाय जादों। गारिजों मोसौ लाबोनायाव सोर सोर लोब्बा दं बेखौ नायबिजिरनो थाखाय पुलिसनि हानजाया बे समाव संदाननाय हाबाखौ मावगासिनो दं होनना मिथिना मोन्दों। उत्तर प्रदेशनि अय'ध्यायाव राम मन्दिर गायसननाय आरो बेखेवनाय हाबाफारियाव रैखाथिनि थाखाय ड्रनजों लोगोसे स्नाइपर आरो बम्ब स्क्वाडखौ बाहायनाय जादों। समबारखालि बे राम मन्दिर बेखेवनाय हाबाफारियाव गोबां सुबुंनि होंगो दोंगोखौ चान्स लानानै गाज्रि गोसोनि सुथुरफोरा जाहाथे जेबो खहा खालामनो हाया, बेनि थाखाय साखाफारा जानानै गोख्रों राहा लानाय जादों। मख'नो गोनांदि गोबां बिथिंनिफ्राय दुथां सुथुरफोरनिफ्राय हुमखिबो होनाय जादोंमोन होनना मोनथिना मोन्दों। बेनिखायनो उत्तर प्रदेशनि नखर बिफाना जेबो रिस्क लायाजासिनो रैखाथिनि बिथिङाव नांथाबनानै थादों होननानैबो मिथिहोदों। दिनैनि रादाबा बेखिनियानोमोन। नोंथांमोना आंनि रादाबखौ जोबजासे खोनासंजोबलांनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना लादो। लोगोसे लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।